हारिमु आफादनि जौसाङाव फिन बिक्रम दैमारि। राजखान्थिनि फोथारावल' नङा, हारिमु फोथारावबो सम सम नुनो मोनो बिक्रम दैमारिखौ। दिनैबो फिन हारिमु आफादनि जौसाङाव नुनो मोनबावदों हारिमु अनफावरि बिक्रम दैमारिखौ। सिगां समफोराव माब्लाबा मेथाइ रोजाबनाय, माब्लाबा मिउजिक भिडिअ दिहुननाय आरो हारिमुनि हाबाफारिफोराव बाहागो लाबोनाय बायदिनो दिनैबो दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाइ सान फालिथाय आरो बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मायाव खुंफुं आफादनि हांख्रायनाय बायदि आलासि महरै बाहागो लादों हारिमु अनफावरि बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्लानि बकटपारा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाइ सान फालिनाय आरो बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै हारिमु रिफिनाय मुंनि मोखां लाइसिखौ बेखेवनानै होयो बिक्रम दैमारिया। हाबाफारियावनो गावनि फेस्ला बिबुंथिनि गेजेरजों बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि आरो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया खुंफुं आफादनो गावनिफ्राय 25,000 रांनि अनसुंथाइ होनानै बर' हारिमुखौ जौगालांहोनो थाखाय सिगां फारसे आवगायलांबाय थानो हारिमु आफादनि बिबानगिरिफोरखौ खावलायनो आरो फैबाय थानाय समाव गावनि फारसेनिफ्राय जा हायो हेफाजाब होलांगोन होनना खोथा होयो। हेन्डसाम नङा नङा? आच्छा गोसोनायखौ मोनदोंना मोनासै नों? हा? मोनासै? सरिलै। आं बिदि सोङो लोगोफोरा जोंनिया मा जाबाय गोसोनायखौ रावबो मोनासै, आंबो मोनासै। गसाइगावनिसो मोनबोबाय। बेबो माबायदि मोनबोबाय? रायनोबो रोङा, खुद्रिनोबो रोङा, जेबो रोङा। मिथिबाय? फंसे थासो माबाबो गाबनासो थागोन। बेबायदि आरो दा जेखि जाया बे कालसारनि थाखायनो मोनबोदों आंबो बोरै गसाइगावनिफ्राय। जोंहा मिसन सभा जायो नालाय आंखौ बेयावनो हेफाजाबाबो मोजांखौनो मोनदों। मिथिबाय? रावखौबो गाज्रि सानजाया, दा गाज्रियाबो मोजां जायो, मोजाङाबो गाज्रि जायो। दा अनिल बन्धु दं, आं हेफाजाब खालामगोन, नोंसोर आवगायलांबाय था। बेग खालामना फैदो जोंनिया बेगा आवगायलांबाय था, आं दङ, नोंसोरखौ हेफाजाब खालामगोन। मिथिबाय? बेगसो लाबोखादों होनलाय फैसा गैयालै दा सरकारा दासो जुरिदों, उनाव होगोन आङो। मिथिबाय? दा आङो नै माबाखौ जोंहा बे कालसार प्रग्राम बिसोरनो आङो 25,000 गालांसै। मिथिबाय? जागोन, उनाव प्रब्लेम जाबा आंखौ बुंबानो जागोन। कालसारनि मानसिफोरा कालसारखौनो गारलांगोन, नङा होमबा?